फख्रिया लोमला जोब्बाय आं मालाय माथो बुंबावनो हा सस्रानोसै आरो लोमजोब्बाय बानपानी फख्रियाबो सेस दाउगा ना मोनाखै laga upayaनो गैला बाल्थिं लाना है दे इखे एबार गिबायलै मा होनलायदों गैया गैया खालायलायनांला नोङो न'आव थांनानै रामिखौनो बायदो जोंनिफ्राय लागाव दैबाना जाबायलै जाबाय थांदो ओइ थांदो जाबाय खबर एसेबां गोजि जायो सासेयाव 200 मोनथारनांगौ फाननायाव फानबावगोनसो नायदो मस्थ' हायदों माथो जमा दंना नायना ना गिदिरखौ खिथिब्रा खिथिला बेसेबां गोथौ जादों दाउगा धोरोमगोन नोंखो माहा सोर साना नों साना